त्रिपुराव जे एनआरसी केस रिमानी ओ एनआरसी केस न बनरसना बागै कांग्रेस नि तरफ থেকে बिलाइखाय प्रेसार के रिजाखा बो एआईसीसी नि जनरल सेक्रेटारी लुजिनो फेलुरु बाय बो कक सालायखा बनो साका नों हयतो एनआरसी केस तिसादि एबा खायबा नों उनको निनी टीपीसीसी नि प्रेसिडेंट नि पद याका देखनि बनो साका हंकाय बुबागरा बनो साका जखनते आं एनआरसी केस रिफ्रो आफ्रो तां टीपीसीसी नि प्रेसिडेंट या आं आफ्रो नो केस रिखाबले एनआरसी नि हंकाय बा नंगानो तांगै कांग्रेस नि प्रेसिडेंट नो गानो रिखाबा काय आसक साल नि परेवो तिनि 6 मास नि परेवो आनो तांगै तिनि कांग्रेस नि नरक आनो प्रेसारी जे उनको नो याका दिखनै अपॉर्ट नि याका दे एका एनआरसी केस नो विथड्र खादि हने महाराजा साका बर्न स्राय स्राय केनो बबनो कक सामने आरे कत बसनो खानारिका बिया पदता खायमानि बुलाय आबो बसनो पदिदि खानारिका बो खाबो बुलायखेनो दुखबो नांजाखा खाबो बुलायखेनो स्रांजाखा सुंग्रनो गोबां मासिनि दफानि अजमारनो दिन नगद थांगै बबे मालायफ्रु बबेलाखे खास्रांजाखा बबाग्रा कायसे स्राय स्राय केनो साका आं पुइला जाति उलक पार्टीनि जे सामनि अकगनो तंनाय आनि पद त कुनुया पद तिनि तंगो खानानो थानाय अबश्य रस्तैया किन्तु आनि दफा जे कमर थांटोन अब आं कोन दिन नायग्ला आं जानि दफाना कगरिखा आं कगनो तंनाय पुइला जाति उलक पार्टी चिनि दफानो मथांनानि बागै जे नांमानि आं अमनो खलायनाय आं कांग्रेस नि याकार आनि पद टीपीसीसी नि प्रेसिडेंट एआईसीसी नि सेक्रेटारी जाय मेंबरशिप याकामनि यागुलो अमनो बसावो के बताव वानादि बसकांनि सालो त्रिपुरा हास्तेबो जों जतननो थानसा खायै जों मुभमेन्ट खलायलायनाय हंगाकाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बो जों कासुलायखा हंगाकाय जों आरोबो गोप्लायिंखा हंगाकाय बसकां सालो तुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल कुइ फायखाकाय आरोबो कासुनाय हंगाकाय एनआरसी नि बागै आं जे आनि फान तंसाक आनि लांमा तंसाक आं लराय खलायनाय सुप्रीम कोर्ट ताबो केस सलि तंगो हंगाकाय बुबाग्रा मबो साका जे एनआरसी नि केस ताबो तांगै हियरिं उमया हने आं बनो सोंका हंगाकाय बुबाग्रा स्राय स्राय काना साका जे बाबरी मस्जिद नि हियरिं सलि तंमा बाय जों डेट मायाखो हंगाकाय बाबरी मस्जिद नि जोंको हियरिं पाइ थमाय लगलगिनो त्रिपुरा हास्तेनि जे हियरिं एनआरसी नि अब जों डेट माननाय का आबोनि बागैनो आं साननानै नायो आंबो खरकसा एनआरसी केस रिथिनि तामनि हिनबा जों बुबाग्रा बायनो थानसा खाय रिमानि का बुबाग्रानो आं ब्लेके पाइफले हामबाय मारियो तामनि हिनबा आं आगि बसाका बुबाग्रानो जे नेशनलिस्ट नेशनल पार्टी वो तंगै चिनि दफानि कक साइमिया आं महाराजानो साका रंजित नों फायदि कांग्रेस नन एआईसीसी नि मेंबर खलायरिबनो त्रिपुराबो पजा कबां मारिरवान हिनबानो साका महाराज आं बनो साका जे राजनैतिक दल त्रिपुरा सारंनि विशेष करे चिनि दफानि चिनि हानि कक साइमिया आं राजनैतिक दल आं हाबिया तेमनि न तिनि सीपीएम बो नायनायदि चिनि दफानि बररक तिनि बरक बो कक साइमिया तिनि बीजेपी बो नायसिगि नायदि चिनि दफानि गोबां मा एमएलए तंगो मिनिस्टार तंगो बरक चिनि दफानि बागै कक साइमिया गाय तिनि आंचलिक दल बो कायसा तिनि आईपीएफ तिनि बरक बो अनेक चिनि दफानि बागै साका किन्तु तिनि मिनिस्टार उंखा एमएलए उंखा किन्तु बरक जे कक साइथांमानि चिनि दफा न तिनि बरक आबो सुफुंगै माया ताबो बरक दिल्ली थांलायो फाइलायो उंलायै बरकनो फुनुगै तंगो हंगाकाय आं अमनो साननानै नायो चिनि बुबाग्रासे तिनि एनआरसी केस नि उइथड्र खादि हिमानि यागुलो कांग्रेस नि प्रेसिडेंट याकारि रिमानु हंगाकाय तिनि एआईसीसी नि सेक्रेटारी पद याकारि रिमानु हंगाकाय कांग्रेस नि मेंबरशिप याकारि रिमानु हंगाकाय दफाना साबननि बागै बो रिजनल पार्टी से नांगाय खायलायनानै हनै बो नखरि फायो हंगाकाय तिनि जारा दफाना हामजांनाय रक जारा चिनि हाना हामजांनाय रक जारा सभा खायलायनानै बागै ताबो तियारुं तंनाय रक जत रोंकरों जत बुखुक संनो ताखुक संरना आं कयनानि मुसुंगो जे फायदि जों चिनि हानि बागै जों थानचां उंलायसिनाय जों थानचां उंलायैनो चिनि हानि बागै जों सभा खायलायसिनाय ताय जों अमनबो जों सिनिना नांसिनाय चिनि दफानो साबा साल कलंमा ताताल कक सावै थकगै तंखा चिनि दफानो फालै साबो साल कलंमा बायथां हामारिनि बागै सामुंटाङै तंखा जों बरंनोबो सिनिनानि जरा अंखा आबोनि बागैनो आं तिनि जतननो
kaisa message nani nayo tabule jorangkha tini hano जों मोथांलायनानै जोंनि दफानि बागै सबा खालायनानै जोंनि बुबाग्राबो याकारि रिखा बोसखांनि साल' जों सबानि बागै जतन तियारुंलायसोनो फायदे जों जतन थानचांलायसोनो आसेक सावैनो जतन आनि खाका हामताय हामजामा याफारे आनि कगरनो पाइसा